बिसानि हेंथायै गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों सोंखारिनाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय बिसानि दैदेनगिरि आरो गासै फावगिरिफोरनिसिम निमाहा बिदों बासु बसुमतारिया। आंनि फेसबुक पेजावहाय बिदिनो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। आंहा बिदि अफाराव लिरनाय आरो बुंनाय बिदि अयबास गैखायामोन आरोखि। मैया हठात करि आंनि गोसोआव सानखांनानै बे फेसबुक पेजाव आङो लिरनाय जादोंमोन आरोखि। थांनाय सानखालि बासु बसुमतारि मुंनि सासे सुबुङा शिबसागर जिल्लायाव दैबाना सोमजिनायनि लोब्बायै गावनि फेसबुकआव बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि हेंथायै मोनसे पस्ट लिरदों। बिथाङा फेसबुकआव नैबे पस्टखौ लिरनानै हगारदोंमोन। थारमाने माखासे फिसा फिसा इउटुबारफ्राबो डनेसन हिसाबै हरदों नालाय आंथ' मोनथिया नालाय जोंनि एक्ट्रेसआबो सिगांबो हरदों जाहैबाय। आंथ' मोनथियामोन, बेनिखायनो आङो बेबादि आङो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। जाय फेसबुक पस्टखौ लानानै बिसानि दैदेनगिरिफोरा बासु बसुमतारिनि हेंथायै राहा लानो ओंखारदोंमोन। दिनै बासु बसुमतारिया गावनि गोरोन्थिनि थाखाय बिसानि दैदेनगिरि आरो गासै एक्टर एक्ट्रेसफोरनिसिम मिडियानि गेजेरजों निमाहा बिदों। मैया 4 तारिख आगस्ट खालि आंनि फेसबुक पेज बासु बसुमतारिआ बिसानि गासै एक्टर एक्ट्रेसफोरखौ बिथांमोनखौ गाज्रि रोखोमै एलिगेसन होनाय जादोंमोन एबा लिरनाय जादोंमोन। बिनि थाखायनो आङो गासै बिसानि एबा एक्टर एक्ट्रेस आरो सोद्रोमा बिथांमोनखौ खर' गंग्रायै मिडियानि गेजेरजों बिसानिसिम निमाहा बिनाय जाबाय। मा जायामोन? आंबो मैया सानस'नो हायाखै, ओंखायनो मैया आङो आंनि फेसबुक पेजावहाय बिदिनो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। आंहा बिदि अफाराव लिरनाय आरो बुंनाय बिदि अयबास गैखायामोन आरोखि। मैया हठात करि आंनि गोसोआव सानखांनानै बे फेसबुक पेजाव आङो लिरनाय जादोंमोन आरोखि। मा आयदाखौ लानानै लिरनाया बे शिबसागरनि दैबानानि सोमोन्दैखौ लानानै आङो लिरनाय जादोंमोन नालाय। जिनिसा थारमाने माखासे फिसा फिसा इउटुबारफ्राबो डनेसन हिसाबै हरदों नालाय आंथ' मोनथिया नालाय जोंनि एक्ट्रेसआबो सिगांबो हरदों जाहैबाय। आंथ' मोनथियामोन, बेनिखायनो आङो बेबादि आङो लिरस'नाय जादोंमोन आरोखि। बिसानि सायाव माबाफोर बेबायदि नोंहा बेरेखा बा गोजोननाय गैयि दंमोन नामा? आंहाथ' बिदि बिसाजों बिदि बेरेखाबो गैया। आंजों बिराद लोगो दं, जेरेखम अबिनाश बसुमतारि, सिगाङावबो लिनिदा होननाय दंमोन आंजों आंनि बर' बाबुनि बिथाङा आंनि डिपार्टमेन्टआवनो बेजोंनो आङो थांलाय फैलाय खालामबाय थाखायोमोन सिगाङावबो। बिसाया आंखौ मैयानि गेजेरजों आंखौ रायलायनायनि गेजेरजों आंखौ केस होनायनि मानहानि होनो नागिरदोंमोन। ओंखायनो दिनै बिसानि मानसिफ्रा आंखौ लेंहरनायलाय जों रायलायनो लेंहरनायलाय आङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिसानि आफादगिरि नेहाथारि आरो बिसोरनि सोद्रोमाफोर दं, बिसोरजों रायलायनानै आं दिनै नैबेनि प्रेसमिटखौ होनाय जादों आरोखि। दा नोंथांनि गोरोन्थि खामानि मावनायखौ सिमान आं लाबाय। आरो इयुनाव आं बेबायदि बिसानि सोमोन्दै आं जेबो खामानि मावनाय नंला। मा मुं? आंना बासु बसुमतारि। बिसायाव बिबानफोर दं नामा? गैया, आंनाव जेबो गैया। आं जेरैबायदि फेसबुकआव गोरोन्थि हाबा मावफ्लांदों, जाहाथे इयुननि मानसिफ्राबो बेबादि हाबा दामावथोंसै, जाहाथे बिसाया बर' हारिनि मोनसे आफाद, जाहाथे बिसानि सायाव बेबादि सोंखारिनाय आखु रावबो दिन्थिया, बेखौनो आङो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम खावलायनाय थाबाय।